बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिफाया उन्दै गथ'सा सानैखौ बिस होनानै बुथारदों। नखरनि दावराव दावसिनि मोनसे गिख्रंथाव महर। उन्दै बैसोनि सानैखौ बिमानि बिखानिफ्राय बोना लाबोना बुथारो बिफाया। नगाव जिल्लानि लावखुवा सापुरियाव जायो बे जाथाया। नगाव जिल्लानि लावखुवा सापुरियाव जायो बे जाथाया। सानै फिसाजोखौ बिस होनानै बिफाया गावबो बिस लोंना जिउ फोजोबनो नाजादोंमोन। फिसाजो सानैनि बैसोआ 8 बोसोर आरो 3 बोसोर होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसि फिसायनि गेजेराव जानाय नखरारि दावराव दावसि सोलिबाय थानायनि गेजेराव रहिमाली मुंनि सुबुङा गावनि फिसाजो सानैखौ बिस लोंहोनानै बुथारनायजों लोगोसे गावबो जिउ फोजोबना लानो नाजायो। बिसिजों सोलिबाय थानाय दावराव दावसिनि थाखाय फिसाय रहिमालीनि बेरेखा केस होनानै फिसाजो सानैखौ लानानै बिसिया गावनि बिफानि न'आव थाहैदोंमोन। बिनि उनाव थांनाय समबारखालि रहिमालीया बिहावनि न'निफ्राय सानैबो फिसाजोखौ न'सिम लाबोनानै बिस लोंहोना गावबो लोङो। उनाव सानैबो फिसाजोजों लोगोसे रहिमालीखौ खैफोद गोनां थासारियाव नगाव सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोनब्लाबो जोबथायाव सासे फिसाजोआ हराव जोबथाहांबोयो आरो गुबुन सासेया मैया जोबथाहांबोयो। नैथियाव दङ। बिटिआरनि हरिसिङा बियाबनि इउपिपिएलनि एमसिएलए सन्जय सरगयारिया बावैसो सान सिगां दोलोनि बेरेखा थामहिनबा उदालगुरि बियाबखौ निलाम होनाय आयदानि बागै ससियेल मिडियायाव लिरनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि लेङाइ गाहाय खुंगिरि आरो इउपिपिएल दोलोखौ गाज्रि मुं गोसारहोनायनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिथां एमसिएलए सन्जय सरगयारिनिफ्राय सानथामनि गेजेराव रोखा खेंफारथि आरो जाहोनखौ फोरमायथिनो लाइजामनि गेजेरजों खावलायदों। थामथियाव दङ। जौनि बेरेखा साहा गुवाहाटीयाव एक्साइज बिफाननि सिग्रोमनाय। जौ फाननायनि आबुङै बन्द खालामनायनि थाखाय कामरुप जिल्लानि एक्साइज बिफाना गोख्रों सिग्रोमनायखौ खालामनाय जादों। मैया साहा गुवाहाटीनि लटिया बागिचा कथा बाजार आरो गौरीपुर ओनसोलाव पुलिसा जौ फाननायनि बेरेखा अपारेशन खालामो। बे अपारेशनाव एक्साइज बिफाना 148 लिटार जौ आरो 950 केजि जौ बानायनायखौ गाज्रि खालामनाय जायो। ब्रैथियाव दङ। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि थाखाय गावसुंथा राहा खालामना होनायनि गेजेरजों चिरां उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लायाव आदबारि सोलोंथाइ होखांनायनि उनाव बाक्सा जिल्लायावबो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो आदबारि सोलोंथाइ हाबाफारिया जागायबाय। आसाम पुलिस नखर बिफान SIPRD आसाम सरकारनि बानजायनायाव बरमा कलेजनि अडिट'रियाम हलाव खुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो गावसुंथा राहा खालामनानै होनायनि थाखाय बिबान होजानाय ADGP हिरेन चन्द्र नाथआ मोननो हाथाव सायख'जानाय साफ्रोमबो बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनो गावसुंथा राहा होनाय जागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बिथाङा फोरमायदों दि दासिम सा 1429 सोद्रोमाफोरनो साफायाव 4 लाख राङै होखांबाय आरो 4000 सोद्रोमाफोरनि मुङा आखायाव दंबावो आरो थालांनाय सोद्रोमाफोरनि मुंखौबो नायफामनायनि गेजेरजों थाबैनो सरकारनिसिम दैथायहरनाय जागोन होनना। बेराफारसेथिं गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा NLP आफादखौ बुजायनायनि गेजेरजों लाबोफिननो नाजागोन आरो जुदि मानियाब्ला बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना रोखा बुंथियो। बाथियाव दङ। बावैसो सान सिगां रायजो BJPनि आफादगिरि बिबान मोननाय भुपेश कलिताखौ मैया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बरायहैनायनि उनाव खौरांगिरिया हाग्रामा महिलारिया BJPआव फैनायनि सायाव सोंथि खालामनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारिया मा सानो मा साना मायाव थाङो बेजों आंहा बारा खर' सानांगौ गैया, खारन थांनाय 17 बोसोराव बिथाङा सासन सालायदोंमोन आरो बै समाव रायजो राजाफोरनो जेरै नांगौ बेबायदि जौगानाय हाबाफारिखौ मावाखै आरो दिनै राजखान्थियाव पावार नङाब्ला थानो हाया बेबायदि मोनसे आखलखौ बिथांमोना दिन्थियो। दा ओंखायनो दिनैनि समाव आंनि थाखाय साननांगौ बाथ्रा नङा, आंनि थाखाय साननांगौ बाथ्राया जाबाय जे जोंनि ओनसोलनि गोबां जेंना आबादारिफोरनि, फरायसाफोरनि, लाइमोनफोरनि गोबां जेंनाफोर दङ। बेफोरखौ सुस्रांनायासो जोंनि थाखाय साननाय बाथ्रा। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया मा सानो बे आंनि थाखाय साननांगौ बाथ्रा नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।